साला खेबसेल' स्टेट लटारियाव 1 crore नांना होथोंना नायगोन बेनि उनावहाय न'खौ ओरैबायदि लुखागोन पुरा टाइल्स मार्बलनि जाजोबखागोन मानसिफ्रा नायगोनो जोबखागोन आरो मानसिफोरनावसो अडि BMW नांलाबाय थायो सुफ्रा लायगोन आं M4 आरो हिनजावखौथ' ओरैबायदि गुफुर गावदांखौ लायगोन आङो र' हिनजावखौ गुफुर गावदांखौ लाबोब्लाबो न'आव सेंग्राफ्रासो जेव जेव जावगौ जाफैगोन नामा